नोंसोरबो थांसै गराय फाख्रि नायनो मोजांथारनो नायनांगौ बयबो फैदो गराय फाख्रि नायनो ओंखारबाय रायजो जयैनो नै रायजोफोर गराय फाख्रि नायग्राफ्रा फेमिलि सुददायैनो गारि थिप थिप जाजोब्बाय नायदो नै नायदो लोगोफोर नै बेलाय उनथिंबो जमाजोब बारा जाबाय था गावबागाव ओरै सालायखै बिदिनो गरम जायो मानो सोना लाफै दैखौ सिनेमा हल सिङाव नै मालाय हाबजोब्बाय जोंल'सै रायजोफोर सिनेमा हल सिङाव गबाय रायजोफोर नायलांदो सिनेमा हल सिनेमा नायफैदों अर खामनाय बायदि जाजोब्बाय सिनेमा गबाय रायजोफोर गराय फाख्रि नायग्राफ्रा गजोब्बाय माबायदि नुखो फाथ' सिनेमाया मोजां ना गाज्रि माबायदि नुखो सिनेमाया मोजां मोनबायना मोजां मोनदों नायनानै जों नायखांबाय जोंहाबो गबाय ससेबो मोनलायदोंहाय आं एसे लावबावनांगौमोन ना गानफ्रा मोजां मोनबाय आरो माबायदि मोनदों